मानो इदि खामो खदाय खदाय आं नोंनाव गस्ला बियाखैना बायना लाबोखोमादों आं नों गैयाव 150फोर लानाय नामा मा 150 लालाबायनिलाय 150 लानाय हौवाफोरनि गस्लायानो 150 मोनलाबायो नै मिसाखौनो फैसा लांनायनि राग खिथिनानै लोंना फायनानै आन्दुरा थाफायदों लोंनो थांनायखौ मिसां खालामफ्लादो आरो इयो नै लोगोफोर नै दानि खासे मानसि फैदोंमोन लबैनिबा आब्रानो खान्थाल हाननो होबाय थाइसे लानो होदोंमोन बिफावा खोना खान्थाल थाइसे हाननो होदोंमोन गांखाय हरजोबबाय मानसि नुस्लिब नुवास्लिब फिथाइखौनो बिफांनि फिथाइखौनो हानजुबना गालांबाय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 थाइसे लांनो गावगाय थाइसे लांनो बिफांनि फिथाइखौनो तारमाने हानखाजोबना गालांदो ओरैबायसा मानसि जानो होनना तारमाने खान्थाल थाइसे हाननो होदोंमोन गावगायखौबो थाइसे लांनो हागोन दे होननानै जों गामिनि नङा आरो मानसिया बेलेग गामिनि आब्रा गेजेर गेजेर फैखायो इदिनो फिथाइखौनो स्र' हानजुबना गालांदो बिफाङावनो गैलाना खान्थाल दा फिसा बिला दानखायहरजोबदो मा मानसि दे दै खावनानै खिन्थानि आं हाबा मावनो नुवाखै नोङो खायसो खालामबाय थायो लाइन गैया मागायाव दंखल लाना खावदो बाल दै खावना हरनो थैगोन नामा दे हरनो खिनो खारदां खिना दुगैखानोसै आं बाजाराव थांसै ओमफ्राय बाजाराव दिनै जाया बेदर जाया बायगोन थां सोरबा खान्थाल बायगोन खान्थाल सोरबा गरमाव 20 थाखा बाजाराव नायथां खान्थालानो दामा जायला गारसै रावबो बाया जा दानिया जाबाय था नों खान्थाल मोनजायैनि दाख्लैबो अखान्थि जाखादों दे खावना खिन्थानो आं मावखांबाय लोगोफोर दिनै माइरं गोरलैनि मोदाय होदो साफा सुफा खालामबाय हानायखिनिखौ मा आन्दु थायोलाय जाखांबाय माथो जाखो हौवाना मोनसे बुस्थु होनि र' नै नोङो मैया गस्लाखौनो दान गांसे बायना दोनदोंमोन आंनिबो नोंबो लाबोदो नाय माखा खान्दा लेथ्रा बाथ्रा गाननानै दानि मोदै होनायावनो बनना नायदोंमोन आं ओइ गाननाय नंला खोना आथुर जाबायना नै गस्ला गोमोसो लाबो गोमोआथ' समायो आरो मैया बायना लाबोखोमादों आं नों गैयाव 150फोर लानाय नामा मा 150 लालाबायनिलाय हौवाफोरनि गस्लायानो 150 मोनलाबायो गानिखौ दाङा मानो माबायदि 500 लादो आरो बेलेग कालार लाबनाया बाबुनो गांसे नों गांसे बाबा गानबायानो मालाय बेलेग कालार लाबनाया गोमासो समायो नोंदो आं गोमो गस्ला दिनै गांसे समायग्रा समाया फुरथि जालायदो खोना फुरथि जानो आं होमबा गांसेसो बुस्थु होआ मा टाइप नङा दे गोमो गुफुरसो गानो समायलायदो जायाखै दे नों कि नोंखौ दिनै फुजानायाव गानथो होननानै लाबोदोंमोन आं रोंदोर' संबायदो नों आलाय सिलाय न' लिरजोबदो ना आंबो गस्लाबला गस्लाबदो ओमफ्राय 500 लादोलै मा खैथाखा लानाय हौवाफोरनि गस्लाखौलाय मा मोनो नै गांनै लाबोदों आंबो गस्ला टाइट जायाखै बडिखौ नायबाय थानाङा नोङो मा लेनदाय उदैया गोदोर नङा दे नों गस्ला गोमो समायालै ना आंबो गस्ला आखै खानबोयो गाव आखै खानबोयो नाया मानो गांनैल'सो आखै खानैलाय नों बायो गस्ला बायनो बेयाव फैसाखौनो होआ टाइटद्राय बायदो नोङो टाइट जोङा दे उदैया बेलदांदां हमथ'नि खथ्रा जाजोबबाय गस्लाया आं मेरायनासो ना लाफैनानै गालांनो दोनदों ना मोजां दे आंनिखौसो माबा गोमो मा गोमोआथ' समायदो गोमो आंगा आं गोमो गस्लाखौनो गानफेरा नै लोगोफोर खमसे खम आंनाव सों इयो मा गस्ला बायगोन आं गोमो गस्ला समायना मोनथारा आरो इबो उदै बेलदांदां ओरैनो टाइटथार टाइट जादोंथ' र' गस्लायालाय मोजांमोन खिन्थु कालार आरो गोमोसो जाबाय दे नों लाबोनायखौ आरो लासाबनोसै आरो कालारबाबो नों बयानो दोनबाबो नों दा दुखु जालायगोन नङा होमबा लानाङा होमबा हरा बेलेग नायगोन गिफ्टसो नालाय जेनेबा आं गनायबाय बिमा होगो गनायबाय এই न'टांकि खालामनाङा इनि प्लेनखौ नाया मानो लोगोफोर इ गस्ला 500 टाकानि बा 400
100 लानाय बेसेबां बेसाथार आं 500 500 500 लांबा दे दोन मानो फुवाखौ जों बखादों 500नि गस्ला होफ्लाना आंखौ दुर्गा फुजायाव नोङो 4000 5000 माथा मारिबा जागोन होमबा जालाया हाय होनांगोन नै सिगां सिख्लायावलाय आं मोजांमोन हाबा जागोदानाव सोबाय ओरैनो हाबा जागोदानाव आं साफा नुयोमोन दा माबा नानेखा सानेखा ओंखारनानै स्टाइलबो नुला बुरैबायथ' गथ' खानायनि बिमा जाबाय आंनो नै इखोसो नांफैगौमोन इखोसो नांगौमोन दा गैला दे थब संनांसिगोन आयै आयै मा लाबोनायदो बेदर जाया दिनै ना लाबो दे अनला खारै ओइ जायखिजाया ना जागोन ना लाबो अनला खारैखौ बयलार लाबफा बयलारदो अनला खारैखौ संफायो मा लाजि न' आं जाया बेदर होमबा नोङो अनला खारै जानो अमा बेदर लाना फै बयलार जानो बाबाय आं बिराद बाथारबाय बयलार जानो बेसे बयलार जानो साबाबा मोनलायलांबाय आं बाजाराव थांनो खारलायबाय लोगोफोर जोंनियाव बाजार जायो दिनै सनिबार बाजाराव फाखि थांना फैलायनोसै मा बायगोन बाजाराव ओरैनो फाखि थांना फैनोसै मा जाखो नोंखौ बेथो जोथारै गारनांगोन आङो मा थांग्रोनाय नेबाय थानांगो पस्ट अफिसाव थांगोन खायाखै नाङा पस्ट अफिसाव थांगोन खायाखै नाङा ओरैनोबा नांगोन ना आंबो थांगोन पस्ट अफिसाव हाबफागोन आंबो फैसा लांबो आरो फैसा गरसे गैया 500 थाखा नांगोन दे फालतु नङा दे गरसे फैसा गैया होनदो लोगोफोर हौवानिफ्रायनो खावै पस्ट अफिसाव फैसा माखा पस्ट अफिसाव फैसा माखा नङा फैसा आंनि फैसाफोरखौ खावै पस्ट अफिसाव दोनहैयो ओमफ्राय नों आंनि खावाबा नों बनि फैसा मोनो दोननो बिजनेस मा बिजनेसलै नै लोगोफोर जा न'निफ्राय बाजारा ओइनै खाथियावनो मोनखायो नंगौ ना अ जा बाजाराव थांनायसो बायद' ना A few moments later. नों दसन दख'ना दखानाव साबदोंमोन दख'ना दखानाव मानजहैनांगौ ए जानायथों मेथाइ लाबोखै लेथ्रा मानसि हिनजावफोरा इनो हिनजाव मानसिफोरा इनो माने हिनजाव मानसिफोरजों गिदिंफानो हायालै कुनु दिन बाजारफोराव इमान गरमाव सोरबा थाबाय थागोन नोंखौ नेबाय थागोन सोरखौबा नायथिं नै लोगोफोर फैसा 3000 दोनदोंमोन 1000 फैसा गायब 1000 फैसा गायब सोलायनि आं पारो मा खारै खारबोनाय दे मा खारै खारबो खोनादोंना खोनायाखै मिनिनाङा नों नों फैसा 1000 लादों आंनि खसा बाथ्रा बुं इ फैसाया नै इयाव फैसा 3000 थाखा दंमोन आं फैसाखौ दांखायाखै इ बेलेग हिसाबनि फैसा इ फन फैदों खसा बाथ्रा बुं नों फैसा लांगोन 1000 नों मानो इदि खालामो खदाय आं नोंनाव गस्ला बियाखैना इ बेलेग हिसाबनि फैसा आं एख' मिथिया आंनो फैसाया बना नांगोन होनदों लोगोफोर होनदों मस्त' आंनो गिफ्ट होदों आंनि फैसा खावना लाङा आं नोंनो गस्ला होनानै गिफ्ट होनाय जाबाय इ बेलेग हिसाब फैसा नों मानो बुजिया है आङो पस्ट अफिसनिफ्राय बनना होफैनांगोन होनना लाबोदोंमोन नों सारबार दाउनि बन मोनासै फैसाखौ बे दानि थांनाया दानिबो गैया दायो सारबार दाउनि माबा अनजाबा होगोन है आं इदि खालामबाय थाबा तान मोनोलै खदाय मानि आंनि फैसाखौनो लांना नों आंनो गस्ला बायनाबा मा जानो
आंथ' गस्ला बियाखैना नोंनियाव मा बाया आंनो गस्ला दोनखायो आं गस्ला नाङाना आं मार राग जोङो दे नुदो लोगोफोर आंनि फैसाखौनो खावना लांना आंनो गस्ला बायना फैदो आंलाय सानदों मा बोरै दिनैलाय गस्ला बायलायनो रोंखो होननानै नोंहा बायदि गस्ला बायफेरनांगौ आयो आंनो फैसाया नांगौ दे बेलेग हिसाबनि फैसा दोनखादो आं भाबिदोंथ' अयन' दिनाथ' माबाया गस्ला बायना होआयो आंनो दिनै बोरै गस्ला बायनो होलायनो रोंखो होनना भाबिदां मान लेथ्रा फैसाया आंनो बनना फैबा खारै बेलेग हिसाबनि फैसा दानो बनना लाय थां 2000 years later. नै मिसाखौनो फैसा लांनायनि राग खिथिनानै लोंना फैनानै आन्दुरा थाफैदों लोंनो थांनायखौ मिसां खालामफ्लादो आरो इयो ओइ ओंखाम जाया नामा हो ओंखाम जाया जायाबाबो था अरजाया आं मोजांसो मोनो इदि बोरना थानांगो नै जोंहानि हौवाया मार होनो तान खालामो फैसा मालाय बेलेगफोरनि हौवाया होयो हिनजावफोरनो फैसा जोंहानिया ओरैबायदि कम्पानिफ्राव थाइसिगरं बावबा उठी ओंखाम जानो